खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। क'क्राझाराव सासे फरायसानि गोथै देहा बोखांनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव क'क्राझार सोहोराव थानाय साखाथि फाखाथि गोबां समाव गुबुन गुबुन बेबायदिनो फरायसा एबा लाइमोनफोरनि गोथै देहा बोखांनो मोनबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव सासे फरायसानि गोथै देहा बोखांनो मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे गोथै देहाखौ गुबैयै मागरमारि लालमाथियाव मोननाय जादों होनना मिथिनो मोनदों। थारैनो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे गोथै देहाखौ थारैनो क'क्राझार सोहोरनि रुपाथि नोगोरनि थागिबि जगदीश नार्जारिनि सासेल' फिसाज्ला गेरेमसा नार्जारिनि गोथै देहाखौ बोखांनो मोननाय जादों। उनाव बिमाया गोथै देहाखौ नायनानै थारैनो सिनायथि हैनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गसाइगाव ITI आव फरायबाय थानाय बे फरायसाया लोगोफोरजों बेबायदिनो सम सम बेरायबाय थायोमोन, जायनि जाहोनाव न'खरनि सोद्रोमाफोरा थारैनो रोखायै बुंथिनानै होनाय बायदिब्ला बे गेरेमसा नार्जारि बिथांखौ सोरबाया बुथारनानै दोनदों एबा गावनि लोगोफ्रानो बेखौ बुथारनानै दोननायनि सन्देह खालामनायखौ मिथिनो मोननाय जादों। दिनैनि सुबुंखान्थि भारतआव थारैनो गुन्डाफोरासो रायजोखौ सामलायगासिनो दङ। प्रमद बर'आबो बर' जाथिखौ थगायै थगायैनो लिडार जाबोबाय। लोगोसे हाग्रामा महिलारियाबो 17 बोसोराव लुथियै लुथियै सोरबा साइकेल गंसेबो गैजायैफोरखौनो एबा कन्ट्रेक्टरफोरखौनो गिदिर गिदिर खालामबोनानै बिथाङाबो दायो बिथांमोननि थाखाजोंनो जागासिनो दङ। बिथाङाबो बारा गोबाव गैलिया। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों भटार पार्टी इन्टारनेशनेलनि रायजोआरि कमिटिनि सासे दैदेनगिरि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला भटार पार्टी इन्टारनेशनेलआ गावसिनि गोबांथार मोनथायफोरखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव बायदि बायदि हाबाफारि लाबोदों। जेरै बिथांमोनहा साइकेल रेलि खालामदों, लोगोसे जोबथा गैयै थाबायनाय हाबाफारि लाबोदोंमोन गावसिनि मोनथायखौ नोजोर बोनानै। नंगौ, बेबायदिनो बिथांमोनहा गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै मेम'रेन्डामबो होबोबाय थानाय जादोंमोन। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा मैया गुवाहाटीआव थानाय ससलाव मोनसे सुबुंगमा हाबाफारिखौ लानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा बे हाबाफारियाव 3 घन्टा धर्ना हाबाफारिबो लानायखौबो मिथिनो मोनबावनाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखियानो बिथांमोनहा थारैनो गुबुन गुबुन सिगां समाव गावसिनि मेम'रेन्डाम होनायफोरखौ जेबो रिप्लाइ मोनैखौ नोजोर बोनानैनो फिन मैयानि मोनसे धर्नानि गेजेरजों थारैनो मेम'रेन्डाम हरफिनबावनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै भटार पार्टी इन्टारनेशनेलनि सासे दैदेनगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों जोबोद गोख्रोंथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव गणतन्त्र हादोराव गुन्डाफोरासो रायजोफोरखौ सामलायगासिनो दङ एबा गुन्डाफोरनि आखायाव थांजोब्बाय। थारैनो भारतआ जोबस्रांनो थांगासिनो दङ। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि आथिखालनि BTRनि मानगोनां चिफ प्रमद बर'आबो बर' जाथिखौ थगाय थगाय लिडार जाबोबाय। बेनि अनगायैबो 17 बोसोराव हाग्रामा महिलारियाबो सोरखौबा गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर खालामबोबाय, जाय कन्ट्रेक्टर खालामनाय बिसिनि थाखा फैसाजोंनो हाग्रामा महिलारियाबो जागासिनो दङ आरो जोबनोबो बारा गोबाव गैलिया होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोनबावनाय जादों। BTRआव थाबैनो गुबुन गुबुन पस्टफोरजों लोगोसे गासै 6,000निबो बांसिन साख्रि होनो थांगासिनो दङ। बाथ्राखौ बुंथिनानै होदों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि बावैसो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTR ओनसोलाव थानाय गासै 10 फरायसालिमाफोरखौ गिबि फेजनि थाखाय प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनाय जाबाय, जेराव बे कलेजजों लोगोसे गोबांथार मावथि बिथांमोनहा बेयाव पारमानेन्ट जानायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदिनो फैबाय थानाय समाव गुदि फरायसालिनि गासै 1216 फोरोंगिरिनि लांदां जानानै थानाय मासिफोरखौ टेट बिजाथिफोरखौ लानानै फिलआप खालामनाय जासिगोन होननानैबो बुंथिनानै होनाय जादों। लोगोसे LP, ME आरो हायार सेकेन्डारि फरायसालिफोरखौबो फैबाय थानाय समाव थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनाय जासिगोन होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावदों। लोगोसे बेजों लोगोसेनो गासै BTR ओनसोलाव फैबाय थानाय समाव एबा थाबैनो 6,000निबो बांसिन लाइमोनफोरा साख्रि मोननो थांगासिनो दं होननानैबो बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। आदिबासि सिंगोल अभियान आफादा भारत बन्द'जों लोगोसे गसाइगावआव मैया रेल लामा होबथानायखौ नुनो मोननाय जादों।
मख'नो गोनांदि आदिबासि हारिनि सुबुंफोरा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानानै गावसिनि दाबिफोरखौ जाफुंहोनांगौनि थाखाय सोमावसारबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव गासै 2 घन्टा भारत बन्द होनायजों लोगोसेनो गसाइगावआव गासै सोमावसारारि बिथांमोनहा आदिबासि सिंगल अभियान आफादनि दैदेननायाव गावसोरखौ आसामाव एसटि दाफुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन बायदि गावसिनि जेंनाफोरखौ थारैनो जाफुंहोनांगौखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा भारत सरकारनिसिम सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सोमावसारनायखौ मैया गसाइगावआव गुबैयै बिथांमोनहा रेल लामा होबथानानै जागायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आदिबासिफोरा दिनै आसामावल' एसटि नङा, बे आदिबासि एखे आदिबासियानो गुबुन गुबुन रायजोआव थारैनो एसटि महरै एसटिनि मोनथायफोरखौ मोनगासिनो दङ, नाथाय आसामावसो बन्सित खालामनानै एसटिखौ होनाय जायाखै। लोगोसे बेबायदिनो आदिबासिफोरखौ दिनै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बोखावनानै बेबायदिनो गुबुन गुबुन धोरोमारि सुबुंफोराव बास्लायहोगासिनो दङ। थारैनो बेफोरखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा गावसोरनि मोनथाय एबा दाबिफोरखौ जाफुंनांगौ होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मेगनाव हरखाबै गावनि बिबुंथि लाखिबाय थानाय समावनो मोदै गनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै गोबांथार मेंनाय गैया बानाय गैयानो बर' हारिखौ जौगाहोनांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबा मावबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्रायनो बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै हाबा मावबोबाय थानाय समावनो आथिखालाव बर' हारिनि एबा बर'नि मोनसेल' सिनस्रि आफाद जायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बुंनाय जायो, जाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबांथार बेबायदिनो माखासे हारिनि बेरेखा सानग्रा सुबुं एबा हारिखौ बारा मोजां मोनै सुबुंफोरा बायदि रावजों सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायावनो थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआरनि गोजोन गोरोबथा सुक्ति जानायखौ नोजोर बोनानै बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव बर' हारिया माबायदि थासारियाव दङ आरो बिटिआर गोरोबथाखौ माबायदि खालामनाय जाखो बेफोर गासैबो जारिमिनखौ गावनि बिबुंथियाव बुंथिनानै होनाय समावनो बिथाङा हरखाब बेफोर जाथायफोरखौ खोनानानै एबा गोसोखांनानै बिथांनि मेगनाव हरखाब मोदै गनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव बर' हारिनि थैनाय थांनायखौ लानानै एबा बिटिआर गोरोबथाखौ मोगथाङाव मैखोम जाफुंहोनांगौखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया गोख्रोङै हाबा मावबाय थानाय समावनो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा दिपेन बर' बिथांखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार सुबुंफोरा सोंखारिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया हरखाब मेगनाव मोदै फुगारनायखौ नुनो मोननाय जादों। महामाया डिग्री कलेजनि सरखारि गनायथि मोनैखौ नोजोर बोनानै डिग्री कलेजनि गोबांथार प्रफेसार एबा मावथि बिथांमोनहा मोनसे खौरां मेल लानायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा खौरां मेलनि गेजेरजों थारैनो बुंथिनानै होनाय बायदिब्ला गुबुन गुबुन कलेजफोरा जेबो गैयै एबा नर्म्स गैयै फरायसालिफोरानो दिनैहाय सरखारि जालांबाय, नाथाय जोंनि बयनिख्रुइबो सिगाङाव थानाय एबा गासिबो क्राइटेरिया मिलायजोबनाय फरायसालिमायासो दिनै जानानै फैयाखिसै, जायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा खुद्रिसारनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दाखालि थांनाय 28 दिसेम्बर खालि बिटिआरनि सेक्रेटारियेटआव मोनसे जथुम्मा जानायनि गेजेरजों बिथांमोनहा बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआरआव थानाय माखासे भेन्सार फरायसालिमाफोरखौ सरखारि खालामनाय जादोंमोन, जेराव बिटिआर ओनसोलाव थानाय गासै मोन10 भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जादोंमोन, जेराव महामाया डिग्री कलेजआनो भेन्सार कलेजफोरनि गिबि लिस्टआव दङमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय महामाया डिग्री कलेजआ थालांखो बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गावसिनि बेबायदि गासैबो क्राइटेरिया मिलायजोबखानायनि उनावबो एबा भेरिफिकेसन जाखांजोबनायनि उनावबो थारैनो बेबायदि जानायनि आन्दोआव माबा दं होननानै बिथांमोनहा साननानै लानाय जादों। लोगोसे फैबाय थानाय समाव थाबैनो महामाया डिग्री कलेजखौ सरखारि खालामनो थाखायबो बिथांमोनहा बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिसिम हांख्रायहरनायखौ नुनो मोननाय जादों।